Hello everyone, रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। सुंद'हैनो आपडेट्स लानानै आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। बयबो मिथिखानाय, जोङो सावरायबाय थाखानाय। थ' मैयाहायबो बेबायदिनो भिडिअस हगारदोंमोन आङो फंनैसोब्लाबो बे टपिकनि सायावहाय। फिन खेबसे आरो दिनैहाय बे भिडिअखौनो आरोबाव लानानै फैफिनबावनाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफोरा नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो बयबो मिथिनो मोनखादोंना। बिराद ट्रेन्डआव दङ आरो रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैदों माने जिथुनिखि जाथाया मा जामारदों आरो मुलिखौ होदोंब्ला सोर होमारखो, स्ल' पयजनखौ सोर दौमारखो ना गोबाङानो मिथिनो लुबैदोंमोन। दा जाथाया जानानै थांबाय आरो दिना जेसेबांनो थांदों गोदान जोङो बेबायदि पहराव ओंखारबोनायखौ जोङो मिथिनो मोनगासिनो, गोदान तथ्य ओंखारबोनायखौ जोङो नुनो मोनगासिनो बा मिथिनो मोनगासिनो। दा दिनैनि दिनाव जोङो बुंनांगोन जाथाया जानानै थांबाय आरो जाथाया जानानै थांनायनि उनावनो दिनैहाय ओरैबायदि माने ससियेल मिडियायाव दावराव जाबाय। जाय बिथाङा थैनायनि बिमायाहाय बेबायदिनो मिडियानि सिगाङाव बेबायदि बुंबाय मुलि होनानै बायदिसिना बेबायदिनो। थ' बिनिफ्रायनो लोगो माने दावरावा जालांबाय। मुलि होनानै बुथारदों बायदिसिना माबा माबि जोङो भिडिअसफोर गोसारनायखौ जोङो नुनो मोनखादों। दा दिना जेसेबांनो थांदों जोङो गोदान बेबायदि तथ्यफोर जोङो ओंखारबोनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिनो जोङो गोबांथार कल रेकर्डिंफोर जों ओंखारनाय नुनो मोनबाय। किसुमान कल रेकर्डिंफ्रा खोनासंथाव जाया, माखासे गाज्रि वार्डफोर दङ। दा बेफोरबायदि थानायखौबो हगारनानै होदों। जोङो बयबो नुनो मोनखादों आरो खोनानो मोनदों आरो मिथिनो मोनदों। दा जोङो दिनैहाय बुंनांगोन जायआ थैलांबाय, थैनायनि बिसि साइनि ब्रह्म। थ' जोङो फेसबुकआवहाय मोननो हादों आरो फेसबुकआवहाय गावनो बेबायदि आपल'ड होखादों। दा बेवहाय गोनांथि जायोब्ला, दरकार जायोबा उनाव होगोन। आरोबाव माने बेबायदि रेकर्डिंफोर दंबावो आरोना, नाथाय बेवहायबो बेबायदिनो गाज्रि वार्डफोर दङ। जोङो बेबायदि मिथिनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय, जेरावनाखि पस्ट खालामखादों नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हायो। फेसबुकआव बेबायदि गावनि पेजआवहाय होखादों। दा जोङो बयबो मिथिनो मोनगासिनो। दा जोङो दिनैहाय बुंनांगोन दिनैनि दिनाव बेबायदि मबाइला थालांनायनि थाखाय दा माने खाफाल गोनां बेबायदि बुंनांसिगोन। नङामोनब्ला दिनै बेबायदिनो फासाय जानो हागौमोन किजानि ना। दा गोबांथार बेबायदि वार्डसफोरा ओंखारनानै रायजो राजाया निस्सय हमनो हाखाबाय। जुदिबा मबाइला जुदि बेबायदि थालांनाय नङामोनब्ला आरो बेवहाय बेबायदि जुदि स्क्रिन रेकर्डिं बायदिसिना कल रेकर्डिं बेफोरबायदि जुदि जेबो प्रुफ गैयामोनब्ला दिनैहाय माने रायजो राजाया निस्सय थारैनो बेबायदिनो उल्था फाल्था जागौमोन। खारन दिनै हमनो हाया रावनिबो बेबायदि जायनियानो जाया मानो न'खरावहाय बयहाबो बेक्तिगत बयहाबो बेबायदिनो पार्सनेलि समस्याफोर थायो। सोरनि न'आव मा जादों मा जायाखै बेखौहाय रावबो मोजाङै मिथिया। दिनै मिडियायाबो इमान थाबैनो दिनै दिहुननो हाया। दा जोङो बेवहाय माने मा जाथाय जादों दिनै मिडिया बेखौ लासैबाबो दिहुनगौमोन, सम लागौमोन। नाथायबा दिनैहाय जोङो बेबायदि फेसबुकनि गेजेरजों जोङो फोसावहरबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो मिथिनो मोनदों। निस्सय रायजो राजाया बिनिफ्राय क्लियार जादों एसेब्लाबो आरो बुजिनो मोनदों निस्सय ना। थ' बेबायदिनो असे हिन्जाव थाखानानैबो आरो गुबुन बेबायदिनो दा सानै साथाम बेवहाय बेबायदि दा थार्ड पार्टिसिम सहैबाय बेवहाय ना। दा जाथाया बेबायदि जालांबाय आरो दा बयबो रेकर्डिंखौथ' खोनानो मोनखाबाय। बेखायनो आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै। दा जोङो समा खिन्थालांगोन आरो आयेन दङ नङा होनबा। दा बेखायनो बांद्राय सावरायबाय थानो सानासै। दा जोबनायथिं आङो बेखौनो बुंनो सानो
जोंनियावहाय जोङो मास मोननैसो सिगाङावहाय बेबायदि जों भिडिअसफोर गोसारनाय जोङो नुनो मोन्दोंमोन आरो बिराद माने एसे बेवहाय कन्ट्रभार्सिबो जादोंमोन आरोना जिथुनाखि जोंहा प्रेक्टिकेल एक्टराहाय बेवहाय मोनसे मेथाइखौ लानानै बेबायदि एक्टिं खालामदोंमोन बा बेवहाय फाव खालामदोंमोन ना थ' जोङो गोसारनाय नुनो मोनखादों बिटिसिनि दाब दाब जायगायाव बेबायदिनो ना हिन्जावफोरजों माखासे बेबायदि हौवाफोरा ब्लेकमेलिं खालामजाबाय बेबायदि सं जोङो ओंखारनाय नुनो मोन्दों ना दा आं बे भिडिअ क्लिपखौ एसे लागायनानै होनो निस्सय जोंनि बिटिसि बा बिटिआरावबो बेबायदिनो जाथायफ्रा जामारदों नामा थ' नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो गोलाव खालामनो सानाखै दा जियानो जाया मानो जाथाया जानानै थांबाय आरो बेवहाय दायनिगिरिया साजाखौ मोनगोन आरो आयेनाथ' दंखायो जोङो नुनो मोनगोन गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय सोरबा सोरबा देख' जाबाय 40 लाख सोरबा सोरबा जेल जानांबाय समाजाव बदनाम जाबाय सोरबा सोरबाथ' हा हु फाननानै केस गेलेनांबाय साबधान आदा साबधान आदै हुसियार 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 बिटिसिनि दाब दाब जायगायाव गोबां हौवाफ्रानो हिन्जावफोरजों ब्लेकमेल खालामजाबाय थाखा देख' जाबाय सोरबा सोरबाथ' गदायबो लानांथारबाय साबधान आदा साबधान आदै हुसियार हुसियार हुसियार